karena Bangladesh माने ट्राफिक जारला देखो भाई लोग कैसा होने वाला है आप ठीक है रे पूरा सिर्फ एक नोले जमान गुला जाबो आरो लोगोफोर गोदान भिडिअ फिन बरायफिननो थाबाय आं दिनै फैदों बालिजानानि दिनै माने ना हमनाय आरोना बिलोआव पुरा मानसि खमसे खम सानख' हायै मानसि आरोना नायदो होमब्ला बिदिबा ना हमनायफोरखौ ना मा होनो लोगोफोर नायदो बिराद माने मानसि नै नुवाखै बुरैफोरबो फैदों सिख्लाफोरबो फैदों नायदो लोगोफोर माबादि मानसि पुरा मास्टरसो आबु नाय आं नै हाब्रुआव थांनाय नंला नङाला एकबारे हाफ पेन्ट गाननानै फैब्ला आं सनगोनमोन आं लंपेन्टसो गाननानै फैदों लंपेन्ट बेखायनो पुरा मास्टरसो आर কি মাছ রে বলি আছে গুজা আছে না ৰৌ আছে বাবা দে কিমান মান মানুহ হ'ব ৰে ইয়াত মানুহ মানুহটো মোটামুটি 8-10,000 হ'ব 8-10,000 বাবা পুৰি মাছ পাইছে না নাই একটাহে কয়টা মানত আহিছিল ৰাতিপুৱা 5:30 আহিছে 5:30 হনে মালাই खेबगासिनो गेजेर थांनानै पुरानो आंसो थांनो हायाखिसै लंपेन्ट गाननानै फैखादों आरो मानसिफ्रा गारि गिदिर लानानै बे हाग्राबारिखौ हाबबोदों नुबायना बोरिसालिबो दं खाथियाव हनै मानसि संनाय माने ना हमनानै माबायदि गिदिर ना मोन्दों बालि ना पुरा गिदिर नै थांसिगोन आरोना दायो फुंनि 5टानिफ्रायनो हमदोंनो फुंनानै जादों सासे लागासिनो दं मा सोंखो नोंलाय ना हमनायफोरखौलाय थांगोन इजा थांगोन नुबाय लोगोफोर हाग्राबारि पुरा हाग्राबारि आरोना बांलादेश बर्डारबारसो नुबायलां नायनानै बा बेफोराव बालि जानानै दैमायाव दैसायाव दुब्लिबारियाव ना हमनाया ट्रफि जायोब्रा आं दिनैसो मिथिबाय माने ट्राफिक जारला बेयाव नै गथ'फोराबो साइकेल बिराद जारला नै दसे बोनो हाबाय दासो एसे आरोना लायदोंना बै न'आथ' गोदैसालिसो जोंनिफ्राय लादोंमोन ओमफ्राय जों दा लामाथिं फैबाय बिराद मानसिखा आरोना लामाया माबोरै जामखा माथो फुजा मेला जानाय बायदिसो मोनखाबाय आं ना हमनाय जादोंना जादों दखानबो होफैनाय जादों होननायसो सिरि কি বাইরে খুৰা দোকানত ফুৰি চুৰি আছে না নাই পুরি আছে সবজি আছে फुजा मेला हुआ निसना खाथ्रालै माइरिबो देखो भाई लोग कैसा होने वाला है दुकान होननायसो मेथाइफोरखौ नुवाखै जुलाफि फाननाय फुजा निसना होया गेलरे ना मास्टरा दाव बाप थिगासे रे खुरा बाबा इथे भाजी আছে रे तिक्सी बाजे नहले मानुगला যাব आरो सिख्लाफोरबो दंलै देलायनो खिन्थु नुसुनाखिसै मानसिफोरनि भिखायनो गोदानसो गाननानै फैबावदोंब्रा सिख्लाफोरा ना हमनो फैयाखै बिसोर नायनोसो फैदों नै इउटुबारफोर फैदों खोमा बा केमेरा डिजिटेल लानानै सानस्रिलाबायसो ना हमनायालाय बै सेराव थानाय ना हमनाय भिडिअखौ नायनानै माबादों नोंखो बे जायगाया जाहैदों माने बालिजाना दे दहाय नों थाबाय बालिजाना ओमफ्राय बे आगिया मोनैनि सिगां आगसिथिं हाबबोनांगौ जों लकेसननिफ्राय फैयोब्ला आरो जुदि आगियानिफ्राय फैयोब्ला आगदाथिं आरोना ओमफ्राय दा माने थांसै जोङो दा न'आव थांफिननोसै दिनैनि भिडिअ होमब्ला एसेनोसै लोगोफोर बाय बाय ना